गोजोन फुंबिलि लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' SM आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो गासैबो गाहामैनो दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, डाम्पार गारि आरो स्कुटिजों सौग्रावलायनानै जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जादों। BTR नि बाक्सा जिल्ला तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय गरेस्वर सकआव दिनै 1:30 रिंगासो समाव लामायाव जाब्रबथाय जाना जायगायावनो सासे सुबुंनि जिउ गोमायो। पुलिस बिफाननिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला खारबाय थानाय AS25 DC 4831 नाम्बारनि डाम्पार गारिनि उनजों AS287253 नम्बरनि स्कुटि गंसे फैबाय थानाय समाव खारबाय थानाय डाम्पार गारिया हरखाब ब्रेक हमना होनायाव उनथिंजाय फैनाय स्कुटिया हरखाबै डाम्पारनि उननि साखायाव हाब्र'नानै होयो। बेनि जाहोनावनो स्कुटिजों फैबाय थानाय सुबुङा जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ बराइगावनि गलक बसुमतारी 49 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो मोन्दों। जाथाय जानाय खौरांखौ तामुलपुर पुलिस बिफाननो खौरां हरनाय लोगो लोगोनो पुलिस बिफाना जाथाय थिलियाव नुजाथिफैयो आरो लोगो लोगो गोथै देहाखौ मसलपुर देहा फाहामसालियाव पस्टमर्टम खालामनो लानानै थाङो आरो लोगोसे गलक बसुमतारीखौ नलबारि एग्रिकालसार बिफानाव साख्रि मावोमोन होननाबो मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ, आसामनि सावस्रि बिफाननि मन्त्रि केशव महन्तआ तेजपुर मेडिकेल कलेज हस्पिटालाव खौरां लाहैदों। सनितपुर जिल्लानि तेजपुर मेडिकेल कलेज हस्पिटालाव थांनाय सनिबारनि हरनि 9:40 रिंगासो समाव नुजाथिहैयो आसामनि सावस्रि मन्त्रि केशव महन्तआ। तेजपुर मेडिकेल कलेज हस्पिटालनि दैदेननाय, सिगांनाय लामाजों सावरायनाय लोगोसे गांनाय उखैनाय अजदनि सोमोन्दैबो सावरायलायनाय जायो। तेजपुर मेडिकेल कलेज हस्पिटालनि प्रशासननि जथुमसालि नब्लाङाव बिजाथि गणेश कुमार लेम्बु लोगोसे तेजपुर मेडिकेल कलेज हस्पिटालनि गाहाय मावफुंगिरि थामहिनबा देरसिन देहा फाहामगिरिफोरजों मोनसे सावराय मेलाव बाहागो लानायनि उनाव मोनथिहोयो दि तेजपुर मेडिकेल हस्पिटालाव आथिखालाव गं 265 बिसना कभिडनि थाखाय दोननाय जादों। बेनि अनगायैबो गं 35 ICU बिसना दं। फैबाय थानाय सानथाम सानब्रैसोनि गेजेराव आरोबाव गं 24 ICU बिसना लुखांनानै जुरिनो हासिगोन होननानैबो बुंथियो सावस्रि मन्थ्रिया। थामथि खौराङाव दङ, सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारिया मैया भारत आरो भुटान सिमाजों नांजाबना थानाय सरलपारा गुदि देहा फाहामसालियाव दावबायनानै जायगानि सुबुंफोरनिफ्राय मोजां गाज्रि थासारिनि खौरां लाहैदों। MLA लरेन्स इस्लारिनि दावबायनायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गावसोरनि जेंना जेंसि आरो जौगाथायनि खामानि मावनो लाइजाम गथायो आरो सावरायो होनना मिथिहोदों। फुंबिलि समाव हेखायपारा आरो मजाबारियाव गौरां दैसानि खुरखानायखौ नायगिदिंहैदों MLA बिथाङा। रायजो सरकारजों सावरायनानै जेंनाखौ थाबैनो बोस्रांगोन होननानै ओनसोलनि रायजोफोरनो खोथा होयो। ब्रैथि खौराङाव दङ, BTCनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गावनि दान बान्थाखौ मोनबा गामिनो दान होदों। BTC बिसायख'थिनि सिगाङाव रायजो राजाफोरनो खोथा होनाय बादियै मोनसेनि उनाव मोनसे खामानि मावफुंनो आखायाव लादों BTCनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। BTCनि मसलपुर बियाबनिफ्राय रायजो राजाफोरनि मददजों देरहालांनानै मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गावनि दान बान्थाखौ मन्दिर, बाथौ थानसालि, ब्रह्म सिबिसालि, नामघर, गिर्जा, मस्जिद बायदि धोरोम फसंथानफोरखौ लुफुंनो थाखाय मुसलपुर हालामनि गामियाव दिनै सावखुसि बादुलिपारा, बकफुर जेखाइखना, बारिमुग बर' सुबा, अदालबारि फुब सुबा आरो रानिपुर राभा सुबा गासै दरबा गामियाव 3 दाननि दान बान्थाखौ गथायना होयो। बेनि अनगायैबो फैबाय थानाय 5 बोसोरनि गेजेराव मुसलपुर बियाबनि गामिफोराव गावनि दान बान्थाखौ राननानै होलांबाय थागोन होननानैबो बुंथिदों। बेजों लोगोसेनो हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जाख्ल'नायाव लोब्बा थानायखायनो CBI आरो NIA नि नोजोरनिफ्राय खारखोमानानै थानो गोनां जादों। BPFनि दैदेनगिरिफोरा गावसोरनि मावलांनाय दायखौ बारग'नो थाखाय BJP दोलोआव हाबहैनो नागिरदोंब्लाबो बिसोरनि जाख्ल'नायजों लोब्बा थानायखाय जेलनि आलासि जाहैनो नांगोन होननानैबो BTC मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुंथियो। बाथि खौराङाव दङ, बरमा बिधानसभा बियाबनि MLA नि गोख्रों दैदेननायाव 60 बिगा हायाव आबादनि जांख्रिथाय। आदैसे हाब्रुआव हाबनानै माइ गायदों MLA भुपेन बर'आ। ओनसोलाव आबादनि जांख्रिथाय जागायजेनदों सासे MLAआ।
बिथांनि दैदेननायाव सा 35 सुबुङा बे आबाद जांख्रिथायाव गोगोमै बाहागो लाफादों। बिथाङानो जादों बरमा बिधान सभानि गोदानै देरहासार जानाय MLA भुपेन बर'। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कक्लाबारि आरो दोलबारिनि गोग्लैसोनानै थानाय 60 बिगा हायाव MLA भुपेन बर'नि दैदेननायाव ओनसोलनि सुबुंफोरा माइ गायनानै मोनसे आबाद जांख्रिथाय लाबोनो नाजानाय नुनो मोन्दों। MLAआ गावनो आदैसे हाब्रुआव ओंखारनानै गावनि आखाइजोंनो माइ गायनानै आबादनि जांख्रिथायखौ जागायजेननायनि उनाव फोरमायोदि दोलबारिनि खदाल सेल्फ हेल्प ग्रुपआ आबाद मावनो हायै सुबुंफोरनि हाखौ लिस्टआव लानानै माइ आबाद मावनो जागायजेनदों। बे माइ आबादनि अनगायै गुबुन आबादबो मावगोन होननानै MLAआ बुंथियो। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला उदालगुरि फार्मार्स ससाइटिनि आफादगिरि अबिनाश दैमारिया माइज्लिखौ बेसेन लायाजासे हरदोंमोन। लोगोसे उनावबो गोबां माइज्लि हरबावगोन होननानै MLA बर'आ बुङो। गुबुन फारसे बरमा बिधान सभा बियाबनि सुबुंफोरखौ आबादजों सोमोन्दो थानाय जायखिजाया खामानियाव हेफाजाब होगोन होननानै खोथा होदों गोदानै जानाय MLA भुपेन बर'आ। जोबथि खौराङाव दङ बिस्वजित दैमारिया केन्सार बेरामिनो अनसुंथाइ रानदों। लोगोसे सरकारि कलेज गायसननो जायगा नायदिंदों। आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया केन्सार बेरामनि अनसुंथाइ चेक रानदों। बेरगावनि बड'लेण्ड आलासि जिरायसालि नयंआव मैया 4 जुलाइ खालि गासै सा 37 केन्सार बेरामिफोरनो साफायाव 20,000 राङै अनसुंथाइनि चेक राननानै होयो। बिस्वजित दैमारिया केन्सार बेरामिनो अनसुंथाइ रानदों। लोगोसे सरकारि कलेज गायसननो जायगा नायदिंदों। आसाम बिधान सभानि बुंथिगिरिया गावनि बियाबनि सिङाव बेबायदि केन्सार बेरामिफोरनि हेफाजाबनि थाखाय आर'जलाइ मोननायाव मोजोमसे हेफाजाब होनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। SDF फुंजिनि ओनसोलनि गोरिब गुन्द्रा बेरामि रायजो राजाफोरनि थासारिखौ नुनानै बे हेफाजाबखौ होनाय जादों। खौरांगिरिफोरनि सोंथिनाय माखासे सोंलुनि फिन्नाय होनानै दैमारिया बेरगावनि माखासे जौगायै थासारिखौ जौगाहोनो राहा लादों आरो बेरगावआवनो सरकारनिफ्राय गायसननो गोनां 12 कलेजनि थाखाय हा-हु जायगा नायगिदिंनाय जादों आरो बेजों लोगोसे खेल' इन्डियानि थाखाय गेलेग्रा फोथारबो नायदिंनाय जादों होननानै बुंसारो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, आरो रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामना, लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना बेल बटमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोनहा सिगां नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।